प्रमद बर'मोन गबिन्दमोननि खामानिया बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावनो हायाखै बिसोरनि आइडिय'लजि टेक्न'लजिफ्रा खम आंथ' मथामथि UPPLनि मेन गाबथागिरि इभालपारायाव आङो प्रेसिडेन्टमोन एक्स प्रेसिडेन्टमोन आङो ओमफ्राय बोरै बबे खामानिखौ बोरै मावनांगौ माबायदि गाबथानांगौ जोङो आङो आबसुनि बे इउनिटनि मोनसे समनि खामानि मावग्रामोन थाखा फैसा लानानै माबा लानानै जोंखौ माने DPआव जयेन जाफैदों सानगोन जों फ्राय दिनैहाय 144 जन जयेन जादों केमेरामेना देखायहरनो हागोन खिथुजों जोंनि थांखिया बेनो जोंहा बेहाय जों पार्सनेल बेनिफिटनि थाखाय फैयाखै बाथ्रायाथ' पलिटिकेलाथ' पारमानेन्ट बुस्थु नङा जे जायगायाव डेभेलप जानांगौ सोरजोंबा एगेन्स्ट खालामनानै सोरजोंबा सुथुर खालामनानै जेबो लाब गैया आरो जाय सरकारा सिगांनि समावहाय जेखिनिखौ पाब्लिकनि जेखिनि मावनांगौ दंमोन प्रमद बर'मोन गबिन्दमोननि खामानिया बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावनो हायाखै बिसोरनि आइडिय'लजि टेक्न'लजिफ्रा खम बर'खौ जौगाहोनायाव बिसोरनि माखासे मावथांखि बिथांखिफोरा माखासेया खम माखासे आं गासिखौबो गाज्रिबो होननानै बुङा बिथांमोनखौ खिन्थु बिसोरो माने बिसोरनि माखासे आइडिय'लजिफ्रा बुहुत खम सोरखौबा दिनाय खालामनाय थगायनाय बेसे बारा आरोखि दा बेवहाय जोङो दुखु मोननानै ओंखारबोनाय जादों आरो जों बाहाय सोरबाफ्रा साननो हागौ थाखा फैसा लानानै माबा लानानै जोंखौ माने DPआव जयेन जाफैदों सानगोन जों फ्राय दिनैहाय 144 जन जयेन जादों केमेरामेना देखायहरनो हागोन खिथुजों जोंनि थांखिया बेनो जोंहा बेहाय जों पार्सनेल बेनिफिटनि थाखाय फैयाखै बर' जाथिनि थाखाय जोङो बेनिफिट मावनो जाहाथे फ्राय जों इउनिटि थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो स्टेटखौनो सालायहैनो हायो बेबायदि मोनसे थांखि लानानैसो जों मोनसे इउनिटिनि गेजेरजों फैदों आरो जितु 5 बोसोर सरकार सालायफुबाय थानायावहाय बिथांमोनाहाय रायजो राजाफोरखौहाय गोबां पजिटिभ होदोंमोन गोबां खोथा होदोंमोन नाथाय मोनसेबो जाफुंनो हायासै थारैनो आदाया मा बिबानाव दंमोन आंथ' मथामथि UPPLनि मेन गाबथागिरि इभालपारायाव आङो प्रेसिडेन्टमोन एक्स प्रेसिडेन्टमोन आङो ओमफ्राय बोरै बबे खामानिखौ बोरै मावनांगौ माबायदि गाबथानांगौ जोङो आङो आबसुनि बे इउनिटनि मोनसे समनि खामानि मावग्रामोन स्ट्रागोल खालामबै जों खामानि मावबोनाय माबोरैहाय जों बड'लेण्ड मोननो हायो बा माबा मोनसे जाफुंहोनो हायो दा बेहाय नोङो माखासे दा बुस्थुफोरा मावनांगौ खामानिफोरखौ गैला बादि गावसोरनो बिथांमोना बुंबायबा बेखौ एसे माने दुरबलता नुहुरो आरोखि दंनाय गैया बेफोर जोंनि बिथांमोननि सायाव सोनारसिगोन जोंनि रबिराम सारमोन दङ बा हाग्रामा सारमोन दङ बिथांमोना दैदेनगोन जोंखौ मोनसे आसा आरो हपनि गेजेरजों फैनाय जादों आरो थांनाय 5 बोसोर सरकाराहाय बिथांमोनहा बुङो माबा मोनसे आसनि सफैयोबा सोरबा उमुक पार्टिनिया मोननाङा सोरबा उमुक पार्टिनिया मोननाङा बे खोथाखौ बिथांमोनहा बबेबा मिथिनायावसो फोरमायबाय थायोमोन जोङो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों नुयोमोन नाथाय नैबे दानि सोलिफुबाय थानाय BPF गभर्नमेन्टआ माबायदि सालायगासिनो दं एसे फोरमायनो हागोन ना बाथ्रायाथ' बे जाम्बाफोरनि दैदेनगिरिनिसो खोथा थारमाने UPPLनाल' मोननांगौ बा BPFनाल' मोननांगौ बेथ' जाया नोंथाङा सासे प्रतिनिधि नङा होमबा देरहालांनानै नोङो बा देशखौ बा एरियाखौ नोंथाङा खुंथारनांगौ बेवहाय नोङो सोरखौबा UPPL BPF होननानै डिप्राइभ खालामनानै बाहाय नोंहा जेबो बेनिफिट गैया खारन नोंथाङा देशखौनो बा हादोरखौनो बा रायजोखौनो बा बड'लेण्डखौनो नोंथाङा फोसाबनांगौ नोंथांनि आखायाव बेथ' माने नेहात गोसोनि साननायनि गेजेरजों बे बुंनाय भाषा आरो बेफोरो बुंलायनो नाङा आरो पलिटिकेला सोरनिबा बिफानि सम्पति नङा बेयो पारमानेन्ट बुस्थु नङा ओमफ्राय आं ओरैनोथ' जों सिगाङावबो फार्स्ट जोङो BPFआवनो खामोन मोनसे समावहाय मावनायनि माखासे मेन एम अबजेक्टिभ थायो दा बेफोरखौ जोंहा एसे मोनदांनाय दंखायोखा बिथाङा हाग्रामा सारा बिथाङा जे खोथाखौ बुङो बेखौ सिदायैनो मावो बेनि थाखायनो जों बिथांखौ मोजां मोनो मैया जेनाखि रुलिं थांनाय सरकार बिथांमोनाहाय कार्ड रिलिनि हाबाफारि लादों बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा कार्डनि सायावथ' जोंहा जेबो बुंनांगौ गैया नोंथांमोना मा एजेन्डा बा आयदा लादों नोंथांमोना लाबाय थाबानो जाबाय जोंहा जोंनि लामाखौ जों थाबायगोन बे गावबा गावनि माने इलेक्सन देरहानायनि मोनसे कौशल आयदा आरोखि माने माबोरैहाय
देरहानो हायो बे प्लेनिंखौ लाखायो पलिटिकेल पार्टिसफ्रा ओमफ्राय जोंहा बुंनांगौ जेबो दरखार गैया लास्ट कुइसन आदा जेनाखि नोंथाङा नेपालि पारानि जेनाखि महिलाफोरनो थांनाय 5 बोसोर सरकार सालायफुबाय थानाय समावहाय गोबां खोथा आसनि होगोन होननानै बुंदोंमोन जे बायदि बायदि जेरेखम सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 आरो लोगोसे अरुणोदयनि फैसा होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बे रुलिं गभर्नमेन्ट सरकार थानाय समावहाय बिथांमोना मोनदोंना मोनाखै नेपालि पारायाव बिथांमोना बेसेबांखि मोनदों मोनाखै आं बे समावथ' चेयारमेन नङा मथा-मथि आङो पार्टिनि मानसिबाबो आरोखि बेखिनि तथ्यखौ आं होनो हाया खारन बरंसो जोंजों चेयारमेन बिथाङाबो दंफैखायो बेखौ बिनि सोमोन्दै होगोन आरोखि खारन चेयारमेन बिथाङा इसेबां गाज्रि मानसि नङा बुंफेराबो सोरबा बिफेर होफेर बिथाङा सैथोजों खामानि मावग्रा मानसि आंनि मोनदांनायाव हयथ' बयनोबो बिथाङा समानै राननानै होदों